खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायनाय जाबाय। नै जों दा दिल्लीनि NIB आव दङ। नै बेयो ट्रेननि जोंनि लान्चमोन आरोना। लान्चमोन। ओमफ्राय जों दा नै ओंखारनो जासिगोन, आनन्द बिहार ट्रेन मोनसिगोन। ओंखारनो थाखाय जों गासिबो रेडि जानानै दङ आरोना। नै गासिबो गैजोबा बेहाय एसे खम, ओमफ्राय खावसेया बेहाय खावसे बिदि जिरायदोंमोन आरो। ओमफ्राय जोङो स्टेसन मोनबाय, आनन्द बिहार स्टेसन। ओमफ्राय जों दा बिदिनो थांनो होननानै जेनेबा बिदिनो उबेर आरि जुगार खालामनो थाखाय बयसफोरखौ थिनहरदोंमोन। ओमफ्राय जों खिनियारि गार्ल्सफोरा जिरायनानै थाबाय। ओमफ्राय दसे नेथ'बा बिदिनो बेवहाय ओरैबायदि गरम ना, माने अराव फुदुंनानै अराव अमा मेजेम हांनाय बायसा मोनलायलांदों गावखौनो गाव। ओरैबायदि गरम, माने बुंनानै माने फोजोबनो हाया आरोना। जों एक्सपेक्ट खालामाखै, मानोना जोङो 30-20 इदियाव थानानै फैनाय। हाइस्टआनोथ' 35ल'सो जाखायोमोन जोंनिया। ओमफ्राय बेयाव जों 45-44 डाइरेक्ट 10% बारा मोनबा बोरै थानो हानो। माब्लाबा बे थाग्राफ्राथ' सहायनो हागोन, ओमफ्राय जोङो इमान इदि गरमाव थानो हाया नालाय, थाफेरा नालाय खस्थ' मोन्दों आरो बेखिनि जायगायाव। ट्रेन स्टेसननिफ्राय ओंखारना आरो बे फेनफोरा सालायबाय थानाय नालाय गुदुं जाजोबो। ट्रेनफोर फैबाय थानाय हावायाबो गुदुंसो फैखायो माने। बेनि उनाव बेसेबा गोबाव नेनायनि उनाव उबेरखौनो जोङो खैथाबा सोलायबाय थाबाय, जेनेबा केन्सेल खालामबाय थाबाय। माने जोङो उबेरखौ बुक खालामफ्लांबाय थाबाय। ओमफ्राय मानो होनबा जोंना बे बेगा ट्रलिया गंब्रै जाबाय नालाय। माने जोङो 16 जन नालाय, कार गंब्रै ओमफ्राय आरो ट्रलियाथ' गंब्रै मानसि 7 इदि नालाय। ओमफ्राय फिसा उबेराव जायामोन नालाय। ओमफ्राय जोङो उनाव खैथाबा सोलायनानै उनाव बिदिनो मोनबाय आरोना। लास्टाव उबेर एक्सेलखौ अर्डार खालामनानै बुक खालामनानै ओमफ्राय फैबाय आरोना। ओमफ्राय ओरैबायदि मोजां नांदों ना भिउफोरखौ नायनानै। हाय लोगोफोर, नै जोंना दा गितानजलि जोंना रुमा, ओमफ्राय आंनि गितान फाग्लिनि, धनस्रि फाग्लिनि, नों फाग्लि। जों दा ओंखाम जानो थांसै। लोगो मोखानो गुफुर जाबाय आंहा। गुफुर जाबायलै। गुफुर जाबाय दं। जों दा दिनै इन'ग्रेसननिफ्राय लेबाव दसे थानांगोन खोमा। ओमफ्राय जों दा थांसै जानो। बेसेबा गरम, साउन्ड नायबायसा रावबो माने जोङो एख' इदि साननो फैयाखैमोन, जेनेबा इदि जागोन होननानै। बाब्रे, अराव हांना दोननानै अमा मेजेम हांना दोननाय बायसा। बे जोंनि दिनै जेनेबा फार्स्ट डे आरोना। ओमफ्राय जों गासिबो थांसै केन्टिनाव थांनानै उनाव क्लास खालामनो थांसै आरोना। नै नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ। नै जों लारि फैबाय गासिबो, जेनेबा स्टेन्डार्डबो मेनटेन खालामनांगौ नालाय। मोजाङै मोजां ड्रेस गाननानै टिप टप फैबाय आरोना जोङो। जानो थांसिगोन ना दाना। तुम्हारा बैग देखो। कौन सा? बेफोरबायदि आरोना, जायगाया जोबोद समायना, माने ओरैबायदि मोजां। ओमफ्राय आङो नेक्स्ट भिडिअआव मोजाङै केम्पासखौ फुरा नोंथांमोननो खोन्थिनोसै आरोना। ओमफ्राय बेनि बागैबो बाय बाय।